दिनै वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे बे वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डेआव माखासे प्रग्राम लादों नै दिनै जोंनि स्कुलावबो बेनो जाहैबाय प्लान्टेशन अफ सेपलिंस आरो बेनिफ्राय क्लिनलिनेस ड्राइभ दा जों बे मोननै हाबाफारिखौ लाबाय दा बेनिफ्राय जोंना आरोबाव मोनसे प्लेट्स दंबावो प्लेट्सखौबो लागोन जोङो रेडि जाबाय जों दाना बिफां गायनांगोन बयबो लाजोबबाय रेडि जोब जोंना सारा स्टार्टिं खालामबाय डेम' खालामग्रोबाय गथ'फोरनो बेनिफ्राय जों गथ'फोरनि आखाइजों गायलांगोन गावखौसो खेबदों नों औ दे नोंहा बै माबाखौ ओमफ्राय बैयाव दानस'नांगौ दालाय दायो खोन्थागोन आं दे दाना हा होलाय बाव नांला नामा सार ए हाखौ ओंखायनो बिदि दोनना मिथिबाय दा हाखौ मोनसे जायगायाव ज' दोननांगौ बेखौ हाग्राखौ गारा बे हाया सोगोरो औ बे लांदां हाखौल' गारग्रो हाखौल' होग्रो बे दाखोरा गार दाखोर गोनांखौसो हरबाय नोङो ओरैखौ हरनांगौब्रा नै हरनो नै लुरा लाना फै लुर गन्द्राया लाना फै गन्द्राया बोरो औ दे दोसो जाबाय दाहोथ' साइडआव बे रोदाया गार दे गोरा दे आखाइ थोंजों हो आवरिबो गोरा जानांगौ बियो खोनाबाय बे बिफां गुदियाव नांजाबनाय दादो दे रुगु दोसो हा दे मोजां हो बबेसिम बिसिम औ दे बैखौ सानजोबदो ओमफ्राय फुलिखौ सानजोबदो आयौ दोसोग्रा फैलाय हाखौ होलाय दोसोग्रा लाबो गिदिरखौ एसे बिनदेसिन दा दोसोलाय रोदायाव हा होनांगौ लाबो हा हरदो दे हा हरदोलाय खदालजों बेनिफ्राय नैखौ नायलाय ओमफ्राय नैबे खान्थाल बे खान्थाला माने 12 मास थायगोननो बियो बेखौ बायना लाबोबाय बसिस' सार बायना लाबोबाय बेखौ 200 थाखानि 250 ना ओइ दोसोआखै माथो दोसो गनजों दोसो ओइ नैबो दोसो फैलाय गोरा दोसो सानबाय बिजयखौ सानोबाय आं औ गासैबो फिसा थानायजों 781 81 था गायनो हाबाय 81 था नैबे बिफां दंबावो फांथामसोल'सै अब्लानो जोब्बाय नैबे लास्टनि प्लास्टिक आग्लायनाया खनजोबदो दे खननानै मोनसे गाहैगोन दागारलाबायगोन हा खनल' हायोबा जावखुना लांना नोंसिना न'आ गोजान नंखाया खाथिखा बोथ्रोनानै लाय बेनिफ्राय स्टार्ट खालामबाय नै नैसो गोदान जोब नैबे लारिया गासैबो गोदान जोब गायबायानो 70 औ 81 दिनैनि बिफां गायनाय हाबाफारिया जोब्बाय बेखिनियावनो बिनिफ्राय जों दानिया थांनोसै बयबो ओंखारजोब्बाय फरायसाफ्राबो ओंखारलांबाय दा बिदिब्ला भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय रोजा साबायखर बावनानै नोंथांमोन बयनिसिमबो हामलायनाय बावबाय आरो दिनै सेफ नेचार सेफ लाइफ
बे प्रग्रामखौ जों मावफुंबाय आरो बिनिफ्राय क्लिनलिनेस ड्राइभ बेखौ मावफुंबाय। बिदिब्ला बाय बाय।